마비야 키보드 단스 모사는 거. 막 키보드 단스를 아냐 뭐. 아니 카플리코 키보드 말 스나오는 거 알아. बेखौनो किबोर्ड डान्स होनो आं रोङा देनाय खिन्थिनाय बोरै मोसायाबो डिलिभारि डिलिभारि ओ डिलिभारि डिलिभारि जाकारतादा रादातारा तोरोताता राताताता ओ दालादारि दालादारि ओ डिलिभारि डिलिभारि बेनिसै किबोर्ड डान्सआ ओ बिदिसो मोस्रोमाखै थेवब्लाबो दिनै बारा जायासै बै गोबोरखि पाप्पिया आंखौ खिबोआव सुना होनायनिफ्रायनो माबा बारा खिबोखौ सिमावनो हाया जादों र' आङो बा सानैबो मा खालायबाय थादोंलै डान्स खालायबाय थादों नामा इयो ओं आबौ मोस्रोमाबिया मालाय खिबु डान्स माखौ बुङो मोनथियानो बेनिखायनो एसे मोसाना दिन्थिबाय दे हामदों दे ओमफ्राय नोंसोर सानैया थाथ'नाय आङो गामियाव एसे थांना फैनि र' गामियाव मानो आबौ आङो हाजिरा नागिरनो थांनि र' मानि थाखाय इसिंखौ फाहामनो थाखाय हाजिरा नांगौ जादों र' आगै इसिङानो हामथारला दै सेरजोबो अखा फैबा बोथोरा एसे बोरैबा खालायदोआनो अखासो फैगोन नामाथाय दिनै जानो फैयाबाबो जागौमोन दा हाजिराखौबा मोनगोन ना मोना थांनिल' आङो गामियालागि ओमफ्राय मोस्रोम नोङो माइरंफोरखौ सुना दोनबानो जाबाय आं फैनानै संफैगोन दे सप्तासेनि गेजेरावनो हायोना हाया न'खौ फाहामनो न'खौ जुदि एबार फाहामनो हाया ओंखामखौनो संनो हानाय नंला अखा फैबा आब' थां होनबा हाजिराफोरखौ नागिरहैथां नोंसोर थाथ'दो होनबा आंनिया एसे गोबावबो जानो हागौ दे आं गामियाव मोनाबाबो बेलेग गामियाव थांनोबो हानाय हाजिरा नागिरनो ओमफ्राय मोस्रोम आंनिया जुदि गोबावथार जायो नोङो ओंखामखौ संना दोनबानो जाबाय बेदरसो जानो लुबैसोदोंमोनलै दिनैबो बाला बेदर लाबोबा हामगौमोन रगरा ओमफ्राय आबो मा ओंख्रि संनांगौ दालि संबानो जाबाय ओमफ्राय आलुखौनो एवना दोन ओमफ्राय आङो बेदर मोनबा लाबोगोन दे एसे होनबा मोनजालायसिगोनलै थांसै आङो नोंसोर थादो दे आब' ओमफ्राय आब' नोङो सल' खननो रोंगौना रोङा सल' रोंगौ बा सिंगारफोरनिसायबो बांसिनसो रोंगौ आङो जेरावबो खननो थाङैखायसो नङाबा आङो सिरि सिरि गथ' रोंखोमागौ डान्सआनो जा सल'आनो जा बा खिबु डान्सआनो जा गासैखौबो रोंजोबगौ आङो दिनै आब' दोंसे सल' खननाय आङो खिन्थु हिन्दी सल'सो रोजाबगोन दे जायखौ खनो खन जायखौ रोजाबनो रोजाब र' होनबा गोरनाखौ एसे थिग खालायग्रोना लानि र' सुनाना अब मैं जवान हो गया करेंगे हम तुझको लड़की तू है बड़े बुम्बा हे ओए होए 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 ओला ओला सुनाना सुनाना अब मैं जवान हो गया नुदों दानिया आङो खथ' रोंखागौ नुबायना दा रोंमारसोगौ आब'आ रोंगौथ' आरो नाम्बारखौ मोनमारबाय आङो दिनै बेसेबा खुसि बाला हाय हाय आंनि खाफाल आंनि सनानि मुङा मामोनलाय फोजोंसार आयु एसेबां गोदै मुङानो आयु सना फोजोंसार नोङो आंनि जिउनि राजा ओमफ्राय आं नोंनि जिउनि रानि ओमफ्राय बारा दिन थाला आङो फोजोंसार सनाजों हाबा जासिगोन आङो खारसनहैगोन आं बाला रुपाथि मुंफोरा समायांखौ आङो एसेबां समायना आरो सेक्सिखा मानसियानो बेफोर मुंखौ सोरबा लायो थै आंनि थाखाय दा सेक्सि स्टाइलिश मुं साननांसिगोन दा मा मुं लानो आङो एलिजा सेलिजा
खालायनोसै आङो नांदो र' हेलौ हेलौ अ सोरमोनथाय आङो लेनिया सोरबा लेनियामोन लेनिया नोङो बावगारबाय आरो आंखौनो सोरमोनथाय रं नाम्बार दे रं नाम्बार जादों होनबा सोरथो जाखो मोजाङै खिन्थानाय नोङो मोजाङै खिन्थाबासो बुजि मोनगोन आङो मोजाङैनो खोन्थादों माथो एसेबां मोजाङै खिन्थाबाय लेनिया होननानै अबेनिमोन लायो खिन्थानाय गोबोरखि फारानि गोबोरखि फारा गामिखौबो सिनाया आरो लेनियाखौबो सिनाया रं नाम्बार दे रं नाम्बार ओरैनो नोङो नुनायाव माबायसि माने गोजौ गाहाय गुफुर गोसोम बिदिबालाय रं नाम्बार जादों दे थै जाद जाद अबेनि रं नाम्बार नांफैयो आंनि नाम्बारखौलाय बोरैथ' मोनखोलै माबा गोबोरखि फारानि दाख्लैल'सो गोबोरखि दाखुखौ हमखांबाय माबा आरो गोबोरखि फारानि फैलायबाय नै गामिनि मुङाबो गोबोरखि मानसिनि मुङाबो गोबोरखि जाद जादलै दसे थानानै बिबारिखौ कल खालायनि र' फुङाव फन खालायनायानो सानबायसो थाबाय खोना मा दाहालागै फन खालायाखै होननानै दानिया माबा दसे सम रायज्लायाबानो बेसेबा गोबाव रायज्लायै रखम मोनो जेन सप्तासेसो रायज्लायाखै आरो बिदि मोनखायो आङो थाख्लानि न'आव राज खालायनो मोनसिगोन थाख्लानि मोजां हिन्जाव नोङो थफ्ला थफ्लि दोनखादो खारन बेयो नोंनि न' नंला आंनिसो जासिगोन बे सप्तासेनि गेजेरावनो नोंखौ होखारहरनो हायाबा आंनि मुङाबो रांखावरि नङा साख्रियावलानि हिन्जाव जासिगोन आंबो सानफ्रोमबो अमा बेदर मोनजासिगोन आङो सानफ्रोमबो गोथाव गोथावल' मैगं जाबाय थागोन आङो बेथोनोबो राज खालायगोन आङो राज ओंखाम उखैसोबायलै ओंखाम जाहैनोसै न'नि ओंखाम जानो बासोबायलै आं रगरा न'नि ओंखामखौनो जानो बेसेबा बाखायोलै ना गैया बेदर गैया मिरामिसथाय मानसिया आरो ओंखाम गोजा जाबाय थानो हायोना बेनिखायनो थालालै आङो न'आव थानो हाला ओंखाम गोजा जाबाय थानो हाला आङो आख्लाजों हाबा जाना थाबा खम गोथाव गोथाव मोनजागोन आङो सानफ्रोमबो बेदर ना आरो साहाजोंबो गजा खरमा मोनजाबाय थागोन आरो न'आव आरो लाल साहा गोजा बिस्कुटबो गैया माबो गैया थानो हालालै ओंखाम उखैसोबाय जाहैनो र' ओरैनो सोना लायनि ओंखाम गोजाबाबो उफाय गैया आजिखालि सिबनोबो हाया जादोंलै सिं सासोग्रा जासोबाय बुरै जानायखायनो बेसेबां सिबबाय थानो सिथ्ला सिबदो आयं ओंलै बेबारि नै दहायसो सिबखांबायमोन आरोबाव सिबनो गोनां जाबाय दाखोरानो बेसेबा जाबाय थायोलै बेसे सिबबावनो बुरि देहा सिं थिं साजोबोलै ओमफ्राय आयं बोराया दङना गैया दङो
ओरैनो दङ बेखारनो बेबो जेबो खामानिबो मोनाखै। माबा आयं आङो आयं बोरायखौ जोंहानियाव खामानि मावनोसो लिंनो नागिरदोंमोन। ए मा खामानि? माबालै आयं इसिङानो जोंहानियाव अखा फैबा सेरजोबो एसे फाहामनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आयंखौ हाजिरा मोनगोन ना मायो होननानै फैदोंमोन आं आयं। ए मोनगोन दे थांगोन खोना दे। बिफा ओजों फैलाय। थांगोन खोना दे मानसिया ओरैनोसो बेखार जना दंबाय थायो। ए बेबादि आयंसो माथो। ओं आयं फैदोंमोन र'। हाजिरा मावनो लिंफैदो नोंखौ। ए ओं आयं जोंहानि इसिङानो गाज्रि जाजोब्बायलै। अखा फैबा एकदम ओंखामखौनो संनो हाया दैयानो सेरजोबो। आयंआ थांनो हागोन ना? दे जागोन दे आयं थांगोन दे सासे लोगो लानानै। ओमफ्राय बेबायदि फैसाफोरखौ हरा लाफानो थानाङा आरो। हरगोन दे आयं सिन्था खालायनाङा। फैसा बुरजा नांगोन दे खिन्थु इसिं फाहामनायाव। बेसांसो थांगोनबा? 10,000 गाहामसो थांगोन? दे जागोन दे होननानै हरा लाफानो थानाङा आरो। हरगोन दे आयं दंखायो। दे हरबानो जाबाय। दे जागोन दे फैसाखौलाय उनाव होबाबो जागोन दे। उनाव होबाबो जाया र'। फैसा नांगौ जासोदो नोङो मिन्थियाखै नामा? दे आयं जागोन दे आं सानफ्रोमबो होगोन दे। ओरैनो सानबेसेसो नांगोनबा इसिंखौ फाहामनायाव? सानथामसो लागोन खोना दे। दे होनबा आयंआ सासे लोगो लानानै थांबानो जाबाय। बोथोराबो गाज्रि अखासो फैगोन नामायथाय? मालाथो थांनांगौ आयं? आयं हागौबाथ' गाबोननो थांनांगौमोन। दे होनबा आयं जागोन दे। दे होनबा आयंमोन थांसै आङो न'आव। दे आयं थां। बिबारि आयं फैसाखौ बावगारथारनाङा दे। है नोंबो माबा। दे जागोन दे आयं जेबो सिन्था खालायनाङा। आङो खामानि मावैनि सिगांनो होगोन दे फैसाखौ आयं। बिदि खालायबानो जाबाय बिबारि दे बिदिखौनो खालायगोन दे आङो। थै बिमा मानो बिदि नोङो? खामानि मावै सिगाङावनो सोरबा फैसा लायो नामा? खामानिखौ मावग्रोनोथ' हो। देन बारा मोजां दिन्थिनाङा आंनि सिगाङाव। आयौ माथो खोमसिथार जाबाय। अखासो फैगोन नामायथाय? अखा फैबा मा जानांगोन देनाय? ओंखामखौनो संनो हानाय नङा माथो। दा थांनानै ओंखामखौनो खान्थासो संना दोनखानोसै आङो। नङाबाथ' संनो हानाय नङा। जा रखम सेरखायो दैया अखा फैबा। दा आलासिबो दङ गायदे आगैया मा जागोन देनाय अखा फैना होबा? मालाय गायदे आगैलानि न'आ मोजां खोना। हे भगबान इसोर सानथामसो अखा फैयाबाबो जागौमोन। न'खौ फाहामखांनायनि उनाव फैबाबोथ' जायोमोन ना। आयु जा रखम सोगोन खादो गिसै आङो बेफोरबायदि सोगोनबा। हे मोस्रोम आगैया बनफोरखौबा थिखोना दोनदोंना दोनाखै? गैलालै ओंखाम मोनजानाय रखम मोनगोन दा। आलासिबो दङ मा जागोन देनाय थांनिर' माखारै। आयु बोरै सोगोननो बेफोरबायदि सोगोनबा? मार गिखायोलै गिनाय मोनसोयो आङो। अबाव थागोन अबाव थायासो मोनलायलाङो आङो। बे आलथु उन्दुनाय न'आवबो एसे दै सरोलै। आयु मा जागोन दा? गैलालै